Hei, Abu, kumpul Abu. Gracias. Ah, kita bermisi donglah berada dengan Narabana drek thanglai layo. Moजां माने दोंलै। थिग दंलै होनबालाय। खामफ्ला बबाव थाला जोबखोथाय मबाइलसो थुनांसिगोन नामा नै बेहायनो न' लानो रोङै हांसो गियाना मैयानो ओंखारलांनाया दिनैसो न'आव फैनो रोंबाय बोरै जाखो आदा माथो बोरैबासो होनबाय मैया मोनायावनो खबर थाबोनाय मोनानियानोथ' जादों मैया मोनायाव बिथाङा होनबाय आंनाव थांबाय आंनाव दाखासो थांदों मोनाबाय बिथाङा होनबाय आदाया नाङा आं हर थानोसै बिदि होनबाय आंबो जेबो बुङासै हर थाबोबाय बाजैया रायगोन होनदोंमोन आं नोंखौ माने मानियाखिसैबा मा बुंखो बिया आंखौ मा बुंखो गावनो आंहा मावग्रा दांग्रा बालन्दा मानसि रावबो गैया सानैजों सङै खावै हरसे बेयाव थानोसैलाय आदा होनना बुंनायखाय सानैजों सङै जायै जाबाय उन्दुबाय सोरांबाय फैबाय माबा बिबाजैनो माबासो एरना फैलायबाय एरदोंसो बिमा आदै गाज्रि मोननाङा आरे आफा नोंसोर बे न'आव जौ मोनलोङा मानोना आं बेयाव टिउसन फोरोंगासिनो दं आरो दसे उनावनो बै न'खौ फाहामनो मिस्ट्रिफोर फैगासिनो खेबसेखौ लोंसै